चिरां जिल्ला एबसुनि मावख'आव चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै 60थि बर' बिजों सान फालिदों। दिनै 18 मे थामहिनबा बर' बिजों सान। दिनैनि सानावनो बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव थिसनजेनदोंमोन। बिनिखायनो सिगां बोसोराव फालिबोनाय बायदि लोगोसे आसामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लायाव बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो बर' बिजोंनि फरायसालि फरायसालिमाफोराव फालिनाय बायदि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै चिरां जिल्ला एबसुनि मावख'आव 60थि बर' बिजों सानखौ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालियो। लोगोसे बर' बिजों सान फालिखांनायनि उनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे थुनलाइ आफादनि गासै दैदेनगिरि आरो बर' बिजोंनि फोरोंगिरि मोनसे जथायै सावरायलायनाय मेलबो लानाय जायो। जेराव बर' बिजोंनि जेंना, बर' रावनि जेंनाखौ लानानै गुवारै सावरायज्लायनाय जायो। सावरायमेल जोबखांनायनि उनाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बिथां चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला दिनैनि साना बर' हारिनि रंजानायनि सान मोनब्लाबो नाथाय खुद्रिनायनिसो गोनां जादों होनना बुंथियो। मानोना बर' बिजोंनि गासै जेंनाखौ सरकारा मावफुङालासे एराय एराय थाबोगासिनो दं होनना बुंथियो। बेराफारसेथिं एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बर' बिजों फरायसालियाव थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदानि बिजाबखौ इंराजि रावजों फरायनांगौ होननाय आसाम सरकारनि बिथोनखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया होनना अजद दैखाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव 31 नं सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि बिथांमोनहाबो बाहागो लायो। दिनै 18 मे बर' बिजों सान। दिनैनि अक्ट'आव 1963 मायथाइयाव गुदि फरायसालियाव बेखौ गायसनजेननाय जादोंमोन। दा बिनि थाखायनो बे सानखौ दिनै गोबां जायगायाव खुंनाय बायदि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि काजलगावआव फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो सावरायनाय हाबाफारिजों बे दिनखौ फालिनाय जादों। दा बे दिनजोंनो आङो सोमोन्दो लाखिनानै गिबियावनो जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि रावनि थाखाय, जोंनि भाषानि थाखाय आरो जोंनि बिजों नि थाखाय, जोंनि बिजों गायसननायनि थाखाय मुंख्लं जानो गोनां जाबाय, बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ आङो गिबियावनो दिनैनि बे बिजों सानाव आङो बावहरग्रोदों। लोगोसे जायफोर गेदेमा बिथांमोना बिजोंनि थाखाय खामानि मावबाय, जोंनि सानसुमै रायजो राजाफोरा बिजोंनि थाखाय खामानि मावबाय, बिजोंखौ गनायनानै लाबाय, भाषा रैखाथिनि थाखाय, राव जौगानांगौनि थाखाय जायफोर बिथांमोना दिनै खामानि मावबाय थादों, बिथांमोननिसिम दिनैनि बे सानाव साबायखर बावहरनायजों लोगोसे आङो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरग्रोदों। आरो लोगोसे बे रावखौ जौगाहोलांनांगौनि थाखाय जोंहा इयुनाव गोबां खामानि मावबावनो दंबावो। नाथाय जोङो बे रावखौ जेरैबायदि जोङो गेवलांसारहोनो जोङो नाजाबाय थादों आरो बे नाजानाय बायदिनो दिनै बे रावा इउनिभारसिटिसिम फरायनो हानाय, PhD खालामनो हानाय बियो राव जाबाय आरो दिनै बियो मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे रेकगनाइज 8 शिड्युलाव हाबनाय बियो मोनसे राव जाबाय आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। आरोबाव बे रावखौ जोङो 11-12सिम मिडियाम हिसाबै जोङो फरायनो हानाय जाबाय। दा बेखायनो बे रावा मोनसे धोनि राव जाबाय, बे रावा मोनसे समायना राव जाबाय, बे रावा बुहुमाव गेवलांसारनायनि मोनसे दिगजों आगान सुरबाय थादों। दा बेखायनो बे रावखौ जोङो लानानै जोंहा गौरब खालामो। आरो नाथाय बेबायदि समाव मालाबा जोंनि रावखौ षड़यन्त्र खालामनायनि गेजेरजों बुथारनो नाजानाय बा फोथैनो नाजानाय बेबायदि मोनसे थ्रेटफोरखौ जोङो मालाबा मोगा-मोगि जाबाय थानो गोनां जादों। मालाबा जोंनि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि हरा, मालाबा जोंनि फरायसालिनि फरायसाफोरनो फरायनो थाखाय थोजासे फरा बिजाब हरा, मालाबा जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार गैया, बेफोरबायदि जेंनाफोरखौ जोङो मोगा-मोगि जाबोबाय थानो गोनां जादों। आरो मालाबा प्रश्न बायदि मैयाफ्राव जोंनि रावनि प्रश्नफोराव भुल गोरोन्थि जानाय बायदि मैयाखौ नुदों। आरो नै दा गां जे जोंनि फरायसाफोरनो थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावनि बिजाब जाबसिननानै होनानै
जोंनि बे राव आरो जोंनि मिडियामखौ मोनसे खैफोद गोनां मोनसे अबस्थाथिं लांनो थाखाय दिनै आसाम सरकारनि माखासे नीति आरो थांखिखौ जोङो नुनो मोन्दों, जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि आफादफोर बा बर'नि रायजो राजा फरायसा गारजेन फोरोंगिरिफ्रा गनायनो हायाखै, जायखौ जोङो दिनै होबथाबाय थादों। जोङो आसाम सरकारखौ जोङो बुंनानै दोनदों जे जोंनि बिमानि राव बिजोंनि फरायसाफोरा बिमानि रावजोंनो फरायगोन आरो जोंनि बिमा रावनि सानखान्थि बिगियान बा गुबुन गुबुन आयदाखौ जोङो फरायनो थाखाय जोङो थागथियारि जादों। दा बेखायनो आसाम सरकारनि जिखिनि लानाय थांखि, आसाम सरकारा बेखौ बोखांफिननानै लानांगौ। मानो होनोब्ला NEP आ बुंदों गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि बाथ्रा, आरो दिनै UGC आ बुंदों दिनै सेकेन्डारि आरो हायार इडुकेसनावबो दिनै बिमा रावजों फरायनाय आरो बिमा रावजों लिरनायनि बाथ्राखौहाय दिनै UGC आबो आरो दिनै बुंदों। आरो नै दाखालि गुजरातनि मोनसे थावनियाव भारतनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मानब गेदेर बिथाङा गुदि फोरोंगिरि गौथुमनि मेलाव थांनानै बिमा राव सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बिथाङाबो दाखालि भाषण होबोदों। आरो नखर मन्त्रि भारतनिनो अमित शाह बिथाङा दिनै मा होनदों, मेडिकेल साइन्स आरो इन्जिनियारिंआवबो बिमा राव बिजोंनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों। दा बेबायदि सेयावबो आसामाव दिनै मानो आलादायै NEP खौ हेंथा खालामनानै, नरेन्द्र मदिनि पलिसि, अमित शाहनि पलिसिखौ हेंथा खालामनानै, NEP खौ हेंथा खालामनानै, UGC खौ हेंथा खालामनानै मानो गुबुन भाषा जाबसिननानै बिमा राव फरायनो गोसो जानाय हारिनि रावखौ फोथायनो थाखाय मानो बेबायदि मोनसे षड़यन्त्र खालामदों, बेखौ जोङो प्रश्न खालामदों, जायखौ जोङो गनायनो हाया। आरो जोङो दिनै बेखौनो बुंदों जे जोंनो हारि हिसाबै जों थांनानै थानो लुबैदों, जोंखौ थांनानै थानो हो। जोङो रावखौ बिजोंखौ मोननो थाखाय जोङो शहीद जानो गोनां जादों जोंनिफ्राय, जोङो बेखौ जोंनि रावखौ थांनानै थानो हो। बेवहाय जोङो गुबुन रावखौ जोङो बुंनो थाङा, जोंनि रावखौ जोङो मोनजानो लुबैदों। नांगौबा जोंनो डेभेलपमेन्ट नाङा, नांगौबा जोंनो राव नांगौ। रावा जोंनि थाखाय गुबै रावखौ जोङो नागारनो हाया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायनि बाथ्रा होलांदों, आरो बेखौनो दिनै साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जेरावखि थाया मानो खामानि मावबाय थादों। आरो बे गेरेमसा हारिया जोंनि सिनायथिया थायोब्लासो जागोन, जोंनि रावा थायोब्लासो जागोन। बिथांमोना रोदा मोनसे हास'नानै ओरैबायदि गिदिर फांसे बिफां बुथारनो नागिरनाय बायदि मोनसे षड़यन्त्रखौ खालामदों होननानै जोङो दिनै मोनदांदों। दा बेखायनो बे बिजों सान फालिनायजों लोगोसेयैनो आङो सरकारनिसिम बे बाथ्राखौ आं मिथिहरबाय। गोजोन्थों। बर' बिजोङा दिनैहाय 1963 मायथाइनि 18 मे आरो दिनैनि सानावनो गायसन जाजेनदों। आरो बे गायसननाय समनिफ्रायनो बुंनो थाङोबा जोंनि बर' राव आरो थुनलाइ बिनि सायाव माखासे जि सामलायगिरिफोर सरकार भाबै बे सरकारिफ्रा फ्राय गोसो गैयि बादिखौ जोङो नुबाय थादों। आरो जोंनि आगोलनि गेदेमा बिथांमोना जेब्लायबो बिनि थाखायनो मोनसे रिभलिउसनारि मोनसे माबाखौ लाबोबाय थानांदों। आरो दिनैबो जेब्ला 1963 मायथाइनि 18 मेआव बर' बिजोंखौ थिसनजेनबाय, बहायबो आख' फाख'यै बिजाबखौनो मोजाङै साफायै आरो बिनि उनावहाय फोरोंगिरिनि समस्या, आरो फोरोंगिरिनि समस्याबो बिदिनो फैयै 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 दिनैसिमबो जोंनि गेजेराव बे समस्यायैनो दंगासिनो दङ। आरो बेहाय जोङो नुयो बेहाय सरकारि भाबै माबा मोनसे एसे हिंसा साननाय दं नामा, जों बेखौसो सानबाय थादों। नङाबा दिनैहाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, मिरुआनो बुं जिल्लायानो बुं जेब्लायबो जोङो रिपर्टफोर हरनांगौआ रिपर्टफोर होबाय थादों आरो बिख'नांगौखौ बिख'बाय थादों। नाथाय मोनसेबो खामानिखौनो दिनै जोंनि सरकारनि जि सामलायगिरिफोर बिथांमोना मोजाङै नोजोर बोनानै खामानि मावनायखौ जों नुबोआखै। आरो बियो जोङो सानो ओंखायनो एखमबा हयथ' जोंना फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे जोंनो जि मोनसे आलादा खुंथाय नांगौ, हयथ' बे सिन्थाया फैदोंमोनबो। आरो बे सिन्थानि गेजेरजोंनो दिनै हयथ' जाफुङाखै। आरो बेफोरबो हयथ' जाफुङोबा, आरो आंथ' दिनै नुदों जे सोरबा जुदि मालायनि न'आव थानानै माबा मोनसे हाबा मावोबा हयथ' गस्ला मोजां गाननो लुबैबाबो गस्ला मोजांखौ मोनगाना बियो, एसे खम दामिखौ मोनगाननाय बादि बेफोरबायदि अबस्थाखौसो जोङो नुबाय थादों आरोखि। दा जोंनाबो सरकारा जोंनि सरकार नङा नालाय, बेखायनो जोङो दिनैसिमथ' जोङो नुदों गोबां फरायसालियावनो बिगियान आयदानि फोरोंगिरिया फ्राय गैयानो। आरो बिगियान आयदानि फोरोंगिरिखौनो थिसननो हायाखै। दिनै इंराजि मिडियाम माबाखौ
इस्टाब्लिस खालामनानै मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि मिडियामजों खालामनानै आरो सोरबादिया बेखौ फोरोंगोन जोंनो माबा बेखौ फोरोंनो थाखायनो जोंनो फोरोंगिरि थिसननानै होआखै बिसोरो आरो बेखौनो दिनैहाय आरो इंराजिजों फोरोंबावनांगौ जोंनि बर'नि माबाया बे मोनसे दुखुनांथाव आरो सरकारनि बे जि हाबाफारि जों बेखौ दिनैहाय बर' बिजों सानाव जोङो मोनसे बिराद रंजानांगौसोमोन खिन्थु दिनै खुद्रिनो गोनां जादों आरो खुद्रिनायनि गेजेरजों बेखायनो सरकारनिसिम आं मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो लुबैदों जाहाथे जोंनि बर' राव आरो थुनलाइ आरो बर' माहारिनि जि थांखि बे थांखिफोरखौ गासिबखौबो नोजोर बोनानै मावफुंनो हानाय खामानिफोरखौ जुदि सरकारा मावोबा हयथ' जों एसे गोजोन मोनगोन आरो नङाब्ला जोंनि गेजेराव जेसेबांखि दिनैहाय गोजोन फैदों बुङा बे गोजोना जेब्लायबो जों गोजोनखौ मोननाय नङा आरो जोङो दिनैहाय मोनसे बाथ्राखौ साननांगोन दा जोंनावबो गोरोन्थि गैया नङा दङ थायो एफा एनै थायो आरो खिन्थु जोङो गोरोन्थि दंब्लाबो जोङो सानलायनानै जुदि जोंनि माबाफ्रा फोरोंगिरिफ्रा थिग थाक जायोबा हयथ' बर' फरायग्राफ्राबो आरो बांबाय थागोन जिहेथु बिगियान आयदा आरो सानखान्थि फोरोंनोनो मानसि गैयाबा दिनै सोलोंनो नैबे अबस्थाबो फैदों आरो बेयो हयथ' दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि जि बिथोन हरनाय आरो बे बिथोननि गेजेरजों सारा आसामावनो मोनफ्रोमबो जिल्लानि खुंनायनि गेजेरजों हयथ' बे मेसेजआ थांगोन आरो बे मेसेजनि गेजेरजों हयथ' सरकारा माबा मोनसे खामानि मावगोन बेखौ मिजिंथिजायो आरो